गिबि गिबियावनो 2023 मायथाइनि एसएस आनजादाव उथ्रिसार जानो हानाय गासैबो फरायसुला फरायसुलिफोरनिसिम बाटासिपुर जौमा फरायसालिमानि जानानै गाहाम हामलायथिखौ जासिहरग्रोबाय। मैया 6 जुन खालारखालि एसएस आनजादनि फिथाइखौ फोसावनाय जाबाय आरो बे आनजादनि रिजाल्टआव जोंनि बाटासिपुर जौमा फरायसालिमानिफ्राय गासै 50 फरायसुला फरायसुलिफोरा उथ्रिसार जानो हादों आरो बे उथ्रिसार जानायखौ लानानै जोङो खोब गोजोननाय मोन्दों आरो लोगोसेनो आर्ट्स स्ट्रिमनिफ्राय आरिमु आयदानिफ्राय सासे फरायसालि जोंनि जौमा फरायसालिमानिफ्राय स्टार मार्क्स लाखिनो हादों आरो बेखौ लानानै जों खोब रंजानाय मोन्दों। बिथाङा गोबां खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो रेगुलार क्लास खालामनानै बिथाङा 70.2% बेबायदि लानो हादों आरो मोनथाम आयदायाव बिथाङा लेटार लानो हादों। बेखौ लानानै खोब गोजोननाय मोन्दों आरो कमार्सनिफ्रायबो सासे फरायसुलाया फार्स्ट डिभिजन लाखिनो हादों आरो बेजों लोगोसे बिथाङा गांसे लेटार लानो हादों। मैयानि जिथु रिजाल्ट, बे रिजाल्टआव जोंनि बाटासिपुर जौमा फरायसालिमानिफ्राय गासै 9 फरायसा फरायसुलि बिथांमोना लेटार लाखिनो हादों आरो बे रिजाल्टखौ लानानै जोङो खोब गोजोननाय मोन्दों बाटासिपुर जौमा फरायसालिमानि जानानै। आङो दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो नागिरदों दि बाटासिपुर जौमा फरायसालिमाया सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि रेलवे स्टेशननि खाथियावनो बियो नांजाबनानै दङ आरो बे बाटासिपुर जौमा फरायसालिमायाव एसएस फार्स्ट इयाराव आर्ट्स, कमार्स, साइन्स आरो बेजों लोगोसे भकेसनेल आयदायाव बेसेन नाङै मुं थिसननाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। गभर्नमेन्ट कलेजफोराव जेरै बेसेन नाङै मुं थिसननायखौ होदों, थिग बेबायदिनो बाटासिपुर जौमा फरायसालिमायाबो देग्लाय बोसोराव बेसेन नाङै मुं थिसननायनि जिथु हाबाफारि बेखौ लानो हादों। बे जोंनि थाखाय खोब रंजाथावना आरो गोग्गाथावना। आरो लोगोसेनो आं बे प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो बुंगोन, बाटासिपुर जौमा फरायसालिमायाव डिग्रिनि जिथु एडमिसन, बे एडमिसनाबो सोलिगासिनो दङ आरो बेखौ बाटासिपुर जौमा फरायसालिमाया देग्लाय बेसेन नाङै मुं थिसननाय जिथु खामानि, बे खामानिखौ लानो हादों एबा जाय फरायसुला फरायसुलि बिथांमोना डिग्रियाव एडमिसन लानो सानदों बिथांमोना बेसेन होनाङा जासे बाटासिपुर जौमा फरायसालियाव बिथांमोना मुं थिसननो हागोन। बाटासिपुर जौमा फरायसालिया डिग्रि कर्सआव पलिटिकेल साइन्स, बड', आसामिस, इंलिश, इक'नमिक्स, लजिक एन्ड फिल'सफि, इडुकेसन बेफोरबायदि आयदायाव मेजर कर्स हिसाबै दिनै होनो हादों। आरो आं बेखौनो बुंनो इच्छा खालामबावदों, बाटासिपुर जौमा फरायसालिमायाव जेरै गभर्नमेन्ट कलेजफोराव स्कलारशिपनि माखासे सुबिदाफोर थायो, खाबुफोर थायो, थिग बिदिनो बाटासिपुर स्कलारशिपनि जिथु खाबु एबा जिथु सुबिदा, बे सुबिदाखौ बाटासिपुर जौमा फरायसालिमाया होनो हादों। थांनाय बोसोरनिफ्राय बे खामानिखौ बाटासिपुर जौमा फरायसालिमाया मावफुंनो हादों आरो बेजों लोगोसे लाइमोनफोरा जिथु नागिरनाय एनसिसि, जाय बिथांमोना डिफेन्सआव थांनो खोब इच्छा खालामो, बिथांमोननि डिमान्ड बायदियै बाटासिपुर जौमा फरायसालिमाया देग्लाय बोसोराव एनसिसिखौबो लाबोनो हादों आरो बेजों लोगोसे बाटासिपुर जौमा फरायसालिमायाव थानाय जानायनि थाखाय बेबायदि माखासे सुबिदाबो खालामनानै होनो हादों। बयसफोरनि थाखाय बयस हस्टेल आरो गार्लसफोरनि थाखाय गार्लस हस्टेल। खोब खम बेसेनावनो बाटासिपुर जौमा फरायसालिमाया बे हस्टेलफोरनि जिथु फेसिलिटिस, बे फेसिलिटिसखौ खालामनानै होनो हादों आरो फैबाय थानाय दिनाव बाटासिपुर जौमा फरायसालिमाया जिथु थांखि लाखानाय जिथु डिजिटेल क्लास, बे डिजिटेल क्लासखौ सिगांनिख्रुइ मडार्नाइज खालामनो थाखाय बेबायदि थांखि आजावदों आरो बेखौबो बाटासिपुर जौमा फरायसालिमाया दिनै मावफुंनो हादों। आरो बेजों लोगोसे दानि मुगायाव जों गासैबो मिथिगौ, दानि मुगाया जाबाय कम्पिउटारनि मोनसे मुगा आरो बे कम्पिउटारनि मुगायाव कम्पिउटारनि रोंगौथि थानाया गासैबो फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय खोब गोनांथि। बाटासिपुर जौमा फरायसालिमाया जिथु कम्पिउटार कर्स, बे कम्पिउटार कर्सखौ बेसेन नाङै हिसाबै दिनै होनो हादों आरो बेवहाय दायो फ्राय 50सो फरायसुला फरायसुलि बिथांमोना कम्पिउटार कर्सखौ बेसेन होआलासे बिथांमोना सोलोंबाय थानो हादों आरो बेखौ लानानैबो जों खोब गोग्गानाय मोन्दों। जोंनि बाटासिपुर जौमा फरायसालिमानि जिथु फोरोंगिरिनि जेंना, बे फोरोंगिरिनि जेंनाया गैया नङा मोनसे समाव दङमोन, नाथाय देग्लाय बोसोराव जिथु फोरोंगिरिफोरनि जेंना, बे फोरोंगिरिफोरनि जेंनाखौ सुस्रांनो हादों। बाटासिपुर जौमा फरायसालिमायाव दायो फ्राय 25 जनसो बिदि फोरोंगिरिफोर दङ
आरो हायार सेकेन्डारि लेभेलाव बाटासि बरजुमा फरायसालिमाया आर्ट्स कमार्स साइन्स आरो बेजों लोगोसे जिथु भकेसनेल बे भकेसनेल आयदाखौबो होनो हादों। आङो बाटासि बरजुमा फरायसालिमानि जानानै आरोबाव मोनसे मेसेज फरायसुला फरायसुलि बिथांमोननो होनो सानदों। देग्लाय बोसोराव गोबाङानो खोनादों आरो मिथिदों एसएस फार्स्ट इयाराव जाय फरायसुला फरायसुलि बिथांमोना आर्ट्स आयदायाव एबा आरिमु आयदायाव बिथांमोना फरायगोन, बिथांमोना बर'जोंनो बिथांमोना फरायनो हागोन एबा बिथांमोना बर'जोंनो लिरनो हासिगोन। जेरै पलिटिकेल साइन्स, इक'नमिक्स, जिअ'ग्राफि आरो बेबायदिनो हिस्ट्रि बेफोरबायदि आयदाफोरखौ दिनै बर' रावाव दानस्लायनाय जाबाय। जों बेखौ खोनानो मोन्दों आरो जों मिथिनो हादों। स' बे जेंनाया माखासे कलेजफोराव नुजागोन, बिखेखকৈ स्पेसियेलि जाय फरायसुला फरायसुलिफोरा बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादखौ उथ्रिसार जादों, बै फरायसुला फरायसुलि बिथांमोननि थाखाय माखासे जेंनाया जागोन। जों बेखौ दिनै नुहरदों एबा जोङो हमदांनो हादों। माबायदि जेंना होननानै बुङोब्ला बर' बिजोंजों फरायनाय फरायसुला फरायसुलि बिथांमोना बै कलेजफोराव थाङोब्ला बिथांमोना बर' फोरोंगिरि बेवहाय मोनहैनाय नङा होननानै जोङो दिनै नुहरदों। आरो बै फरायसालिमायाव थानाय फोरोंगिरि बिथांमोना बर' बिजोंजों फोरोंनो थाखाय बेबायदि बिथांमोना उसुबिदा जागोन, निस्सय जागोन। स' बे जेंना आरो जेंसिफ्रा जोंनि बाटासि बरजुमा फरायसालियाव बेयो थानाय नङा। मानोना बाटासि बरजुमा फरायसालिमायाव जाय फोरोंगिरि बिथांमोना दिनै लेक्सारै खामानि मावगासिनो दङ, बांसिन बिथांमोना बर' बिजोंजोंनो उथ्रिबोखानायखा। बेनिखायनो बिथांमोना, आंहा मोनसे फोथायनाय दं, बिथांमोना बे जिथु गोदान जिथु बिजोंनि जिथु जेंना, बे बिजोंनि जेंनाखौ बिथांमोना सुस्रांनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दं। नोंथांमोननि फरायसालियाव मुं थिसन्नो थाखाय मा राहा गोनांथि दङ? जोंनि बाटासि बरजुमा फरायसालियाव मुं थिसन्नो थाखाय जोङो बेबायदि माखासे हेल्प डेस्क खालामनानै होखादों आरो बेवहाय बेबायदि मबाइल नाम्बारफोर दङ, कन्टेक्ट नाम्बारफोर दङ। बे कन्टेक्ट नाम्बारनि गेजेरजोंबो सुलाद लानो हागोन। आरो लोगोसे बाटासि बरजुमा फरायसालिमाया गावहानो मोनसे बिदि पर्टेल दंखायो। बे पर्टेलावबो फरायसुला फरायसुलि जाय बिथांमोना एडमिसन लानो सानदों बिथांमोना भिजिट खालामनो हागोन। बे जाबाय www.batasiborcollege.in। जिसे थाखोआव मुं थिसन्नो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10सिम मुं थिसन्नाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10नि मुं थिसन्नाया सोलिगासिनो। मुं थिसन्नायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativpublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।